माखासे स्केमार्सफोरा दिनैसिम SMS नि गेजेरजों लिंक हरनानै मानसिफोरनि बेंक बेलेन्स जिर' खालामनायखौ माखासे जाथाय खोनानो मोनबोबाय। SMS आ मबाइलाव फैबाय, SMS सिङाव फैनाय लिंकआव मिथिस्लाबै मानसिफोरा क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगोसेयैनो मोनसे गोदान पेजाव रिडाइरेक्ट जाबाय। बेनि उनावनो मबाइला हेक जाबाय आरो एकाउन्ट बेलेन्स जिर'। खोनानायाव जेसेबांनो सिम्पल, खामानियाबो एसेबांनो सिम्पल। नोंथाङा साननो हागौ बेफोरबायदि स्केमार्सफोरखौ पुलिसफोरा मानो हमा? दुनियायाव रोजा रोजा स्केमार्सफोर दं। बेनिखायनो गभर्नमेन्टआ मोनसे गोदान रुल दिहुनदों। नोंथांनि SMS इनबक्सआव नायोब्ला नुनो मोनगोन जायखिजाया SMS नि उनाव एबा लास्टआव खायसे लेटार्सफोर नुनो मोनगोन, जेरै G, P, S आरो T। आरो नैबे इनफरमेशनखौ मिथिना लानाया जोबोरैनो गोनांथि। जेब्लानो जायखिजाया SMS नि उनाव G लेटारखौ नुगोन अब्लानो साननानै ला बियो गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय SMS। नेक्स्ट, जेब्लानो जायखिजाया SMS नि उनाव P नुयोब्ला बेखौ साननानै ला प्रमोशनेल मेसेज। आरो जायखिजाया SMS नि उनाव S लिरनाय थायोब्ला नोंथाङा साननानै ला बेयो सार्भिस मेसेज। आरो जायखिजाया SMS नि उनाव T थायोब्ला बेखौ साननानै ला ट्रान्जेक्शनेल SMS। आरो बेफोरबायदि उनाव T लिरनाय थानाय SMS आ बांसिन बेंकफोरनिफ्राय फैयो। नाथाय जुदि जायखिजाया SMS फैयो आरो बेनि उनाव जेबो लेटार लिरनाय थायाब्ला साननानै ला 90% फ्रड मेसेज जानो हागौ होनना। बेफोरबायदि मेसेजफोरखौ गोसो होनानै मोजाङै बेखेव। मेसेजनि सिङाव जायखिजाया लिंक थायोब्ला क्लिक दा खालाम, नङाब्ला खैफोदबो जानो हागौ। लोगोफोर आरो फेमिलि मेम्बार्सफोरनि गेजेराव भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे रावजोंबो बेफोरबायदि स्केम दाजाथों।